नै बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ आरो दासिम 4,000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय। 817टा नखरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन, बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन, जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिशन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन। बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय, जोंनि सरकारा जोंनि जि इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों। जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ। जों रायजोनिनो सरकार, जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि। बिटिआरनि चिरां जिल्ला रुनिखाथानि सिङाव थानाय 13 रेभिनिउ गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जरिप खालामनाय हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गावनि आखाइजों बेखेवबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि हान्जाजों लोगोसे दिनै चिरां जिल्ला उत्तर रुनिखाथानि माइ गायग्रा गेवलां फोथाराव दावबायफैयो आरो थांनाय 72 बोसोरनिफ्रायनो हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थाबोनांनाय चिरां जिल्ला भारत भुटान सिमना उत्तर रुनिखाथा, मदाति आरो सोनाब घलाजार गामिनि गासै 800निबो बांसिन नखरफोरनो हानि फाट्टा एबा हानि मोनथाय होनो थाखाय गामिनि थावनिखौ सेबखांनो थाखाय ड्रन बिरहोयो। बे ड्रन बिरहोनाय एबा गोदान मुगानि आदबजों हा जरिप खालामनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ लानानै मोनसे हा सांग्रांथि सावराय मेलबो लानाय जायो, जेराव 13 गामिनि साफ्रोम रायजो आरो ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब बाहागो लानानै गोजोननाय फोरमायो आरो हाबाफारिखौ जाफुंसार होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, विल्सन हासदा, 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव चन्द्र सेत्री, अमर बसुमतारीजों लोगोसे बिटिसिनि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि, सीएम प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म, चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेवहाय गासै 800निख्रुइ बांसिन नखरा बेनिफिट जागोन। केडेस्ट्रियेल सार्भे जायाखैमोन, ओंखायनो बिनि मेप बानायनो हायाखैमोन आरो डिमार्केसन खालामनो हायाखैमोन। दा बे ड्रन सार्भे जानायनि उनाव रुनिखाथानि नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे जिखिनि माहारिफोर दङ, बे ओनसोला रेभिनिउ ओनसोल। दा बेवहाय गासैबो लेन्ड पाट्टाखौ मोननो हागोन आरो बियो मोनसे पार्मानेन्ट सलुसन। जोङो 2 बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ आरो दासिम 4,000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय। जोङो आसा फारिदों फैगौ बोसोरनियाव आरोबाव गोबां जों खालामनो हागोन। जोङो दाख्लै बावैसो 7,000निख्रुइ बांसिन चिराङाव हानि पाट्टा होनाय जादों। बाक्सायावबो 5,000नि बांसिन रेडि जाना दङ, उदालगुरियावबो रेडि जानानै दङ। आं मिजिंथिदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन आरो बिनिखायनो जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि समाव बिथांमोना इलेक्सन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो, आरो इलेक्सन फैयोबा हा होनो आरो रायजोफोरखौ थगायो, बेबायदि खालामबाय थादोंमोन। नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै, जोङो पार्मानेन्ट सलुसन खालामनो फैदों। नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ, जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना, आयेनगत भाबै जेखौ जों फोजोबनो हायो, जों सलुसन खालामनो हायो, बेखौ थाबैनो जों सलुसन खालामगोन। हाग्रा ओनसोलाव थानायफोरनि सायाव हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन, बारा गोबाव गैला, मेक्सिमाम जेंनाया जोबगोन। खालि माखासेया गोदान हाबनाय दङ, बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला, गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन। जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ, बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन। नाथाय गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा, बाखि जिखिना एफआरए फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोनथायखौ मोनगोन, बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोनथायखौ होजोबगोन। जोंनि 3 गामि पश्चिम गलाजार, ओमफ्राय उत्तर रुनिखाथा, मोनसेया मा गामि मोनसे मदाति, बे 3 गामिनि 817टा नखरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन, बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन, जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिशन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन। बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय,
जोंनि सरकारा जोंनि जे इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों। जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ। जों रायजोनिनो सरकार, जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि। नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो दुखु मोनदों, बिपिएफनि सोरबा मानसिफ्रा दालाल होननानै बुंनांगोन, बिपिएफनि जानानै दालाल मावग्रा। हयथ' बिपिएफनि लिडारफ्रा बुङाखैबो जानो हागौ, माखासे दालालफ्रा बुंदों खोमा जे जोंनि बे हालामावहाय हानि जुरिब खालामनो नागिरनायखौ फेरेंगा हाया, प्रमद बर'आ हाया, बिसोरनि दिनाव हा मोना, थांनो नाङा होननानै फैनो बादा होनायासो दुखुनांथाव। जोंनि मानसिनो, जोंनि हारिनो, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नाजादों। बे बाथ्राखौ बादा होनाया इनिख्रुइ गाज्रिसिन राजखान्थि मुलुगाव थानाय नङा खोमा बा गैया खोमा होननानै आं सानो। नोंथां जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोबोद गोजोनथाव सान जोंनि उत्तरनिखाता मदाथि पश्चिम क'क्राझारनि थाखाय। जोंनि हानि समस्यानि थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद सार आरो जोंनिनो 14 नं चिरां दुवारनि इएम फेरेंगा सार फैनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि हानि समस्याखौ गुवारै बेखेवनानै होलांनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय। बिराद मोजां मोनो जों दा बे हा एसेबाबो जों सुनानै लानो हानाय, बेबायदि बिसिना मोननाय एसेबाबो जोङो मोजां मोनदों आरो जों दा बेबायदि फैनायखाय। दा जोंहा फिसा फिसौ दङ, जोंनि दिनावथ' जोबलांबाय, जोंनो फिसाफोरनो नांगौ। दा फिसाफोरनो मोजां खालामना होथों आरो बारसिनि थाखाय। दरसे हाबाबो बिगाफाबाबो आधा बिगाबाबो मोजां समानै सुनानै होलांथों। माने जों आगोल ज'आव थांखाबाय, बैयावथ' जों मोनखायाखिसै। हाजारबाबो थाबायदोंबाबो बेरायदोंबाबो थांदोंमोन, फिसाफ्रा रावनावबो जाबोआ। बे माबाना उत्तरनि खोथा रावनावबो जाखागोन फ्राय खावसेयानो गैया। दा जोंनि बे जोंनाव दा इसोरनि अननायाव जा बिटिआर सरकारा एसेबाबो जोंहा मोजां नायना होबोदों। जों बिराद गोजोननाय मोनदों।